खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 जानुवारि 2025 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा उसुखुथु जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। माबा जाहोनाव मावनो लानाय खामानिफ्रा आद्रा जालांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। न'खराव अननाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो गोब्राब जागोन। गोसोनि बोलोआबो लोरबां जानो हागौ। समाजाव मान मोनगोन। अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोद मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोद मोजां होनजायो। आयाबो बांनो हागौ। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो फैनो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ दिनै बांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन। सोरबा लोगोनिफ्राय अनसायनाय मोननो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेंथा फैनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनोबो हागौ। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ।
सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै सांग्रां जानांगोन मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ गोदान थांखि लानो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोथों आरो गोग्गासारनो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो दिनै खाबु मोननोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलो बांगोन समाजावबो मान मोननो हागोन न'खराव दिनै अननानै फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावलांनाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावलांनाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायनो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन आरो फरायसाफ्रा जोबोर गोसो गुदुं जागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ गोसोआव जिंगा बांगोन मावलांनाय खामानिफ्राव मावफुंजायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो नाथाय गोब्राब जानोबो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आदरखौ मोननो हागोन बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां
गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।